और जितु कैंडिडेट दरंग उदालगुरि कैंडिडेट और कक्राझार कैंडिडेट आमी डिक्लेयर दिम कटाइटुई आरो आमी जिकातो 100% काटां आजिर दिनत आमार बीपीएफ एक नम्बर पजिशनत आछे दुटा समष्टितो आमार एक नम्बर पजिशनत आछे कर्मी सकले बहुत कष्ट करि आछे आमी कइছো आमार कर्मी सकलक कष्ट करक कष्ट करार फलाफल आपनालोके खाबले पाबो बास बेयातो নহয় মই ইয়াৰ আগত বনগাঁও ব্লক সমষ্টি হিচাপে মিটিং কৰিছিলোঁ বুথ কমিটি সকলৰ লগত খুব ভাল আজি দতমাটো বেয়া নহয় খুব ভাল মুঠতে ভাল একটা দুটা সমষ্টি পোলিং ষ্টেচনত অলপ কমজোৰ হৈছে আমাৰ সেইটো ভাল কৰিবৰ কাৰণে সময় আছে এতিয়াও মই সেই কথাটো কৈ দিছোঁ ৰাইজক মেছেজ মানে সেইটোৱে যে বিপিএফ দলৰ যিসকল কৰ্মকৰ্তা আছে যিসকলে কষ্ট কৰি আছে ইহঁতক আশীৰ্বাদ কৰক আমাৰ বিটিচিবাসী ৰাইজে নিশ্চয় আমি বিটিচি ধ্বংস হোৱাটো আমি নিবিচাৰোঁ বিটিচিটো বাঁচাব লাগে সকলোৰে দায়িত্ব বাছ সেইটোৱে बाय आं मोनफ्रोमबो निउस चेनेलनि रिपर्टार बिथांमोनखौ जे जोङो जे बुथ लेभेलाव जे इन्टारेक्शन प्रग्राम लानायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बुथ लेभेलनि मानसिफोरखौ जों बोरै मटिभेट खालामनो हायो आरो फैबाय थागोन समाव जोङो माबे रडमेपजों जों थांनानै जोंनि बे ओनसोलनिफ्राय बा जोंनि दतमा समष्टिनिफ्राय जोङो गोबांसिनै जोंनि बिजाथि जाय बिथाङा जागोन बेखौ जोङो देरहाहोनायाव मदद खालामनो हागोन बेनि माखासे स्ट्रेटेजिफोरखौ लानानै दिनै जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि आफादगिरि आगुनि चिफ सार बिथाङा दिनै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों इन्टारेक्सन खालामफैदों खुब मोजां दतमा समष्टि हिसाबै थांनाय गोबाव सम जेब्लानिफ्राय बिपिएफ राजनिति दोलोआ जोनोम जादों बिनिफ्रायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ बिराद मोजां मोनो हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय बिपिएफ राजनिति दोलोखौ मोजां मोनो हाग्रामा सारखौ मोजां मोनो आरो फैबाय थागोन समावबो बे ओनसोलनि रायजो राजाया बिपिएफ राजनिति दोलोनि जानानै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा निस्सय जोंखौ सहयोग खालामगोन जोंहा मिजिं दङ दा बेनो मोनसे देरहानायनि मोनसे सिन बा उदाहरन होननानै जों बुंनानै लानो हायो मानो होनोबा दिनैनि दिनाव लाइमोनफ्रा बहुत एडभान्स टेक्न'लजियावनो होन ससियेल मिडियायावनो होन आरो माखासे आगुनिफोरबायदि बा सिगांनिफोरबायदि गोग्लैसोनानै थानाय एरियाफोर नंला न'खरफोर नंला दुनियाजों बा बोथोरजों खाबजानो हानाय बा खारफानो हानाय जोंनि गथ' गथायफ्रा जाबाय ओंखायनो बे लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्राबो जे बिटिसिनि दा जाय बिथांमोना सरकार सालायगासिनो दं बिथांमोननि आखायाव बिटिसिया सुरक्षित नङा आरो फैबाय थागोन समाव जोंनि नव प्रजन्म बिदा बिनानावफोरनि भबिष्यतआ उज्जवल नङा बेनि थाखायनो दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोर सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासिबो ज' फैनानै बिपिएफ राजनिति दोलोखौ देरहासार होनायाव बिथांमोना मदद होफैगासिनो दं आरो आसा खालामो फैबाय थागोन समाव निश्चित जों जे एक नं लकसभा समष्टि जे कक्राझार समष्टि बेवहाय जोङो बिपिएफ राजनिति दोलोनि बिजाथिया देरहागोना एकदम रोखा खावलायगोन दिनै जोंनि बिटिसिनि जे 6 शिड्युल बेखौ जोङो रैखाथि होथारनांगोन रैखाथि होनांगौबा जों बिपिएफ राजनिति दोलोखौ निस्सय सहाय सहयोगिता खालामथारनांगोन आं ओंखायनो खावलायगोन दिनै 6 शिड्युलनि माखासे जे केरेक्टार बे केरेक्टाराबो दिनै मोनसेनि उनाव मोनसे बे जोबलांनो बा फोजोबस्रांलांनायनि लामायाव खालामलांगासिनो दं मावगासिनो दं दिनै जाय खुंथाय गोहोआव थानाय बिथांमोना ओंखायनो साफ्रोमखौबो आं खावलायगोन बे बिटिसिबासि रायजो राजाखौ बिभिन्न जाति जनगोष्ठीनि बा दोल संगठननि मानसिफोरखौ आं खावलायगोन जाहाथे लैहोर फैनानै जे बिटिसिखौ जों रैखा खालामनांगौनि सार्थआव बिपिएफ राजनिति दोलोखौ बयबो मदद होफैनो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों जोंथ' बेवहाय आरामसे जोङो 14,70,000 सामथिं भटार दं बे जोंनि 1 नं लकसभा समष्टियाव बेवहाय जोङो 8 लाखसो 7.5 निफ्राय 8 लाख भट मोननानै जों बेवहाय देरहासार जानो हागोन जोंनि केन्डिडेटआ